माखासे गारबोनाय समाव सोर दैदेनगिरिनि रावा बेसेबां सैथोमोन आरो बेसेबां गोदैमोन एसे खोनासंलांदो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयबो दान्दिसे सम होनानै खोनासंलांदो। एकर्डत जितु लिखा আছে নন হাইনাছ বুলি, কিন্তু আমি বিচাৰিছোঁ হাইনাছ হওক নন হাইনাছ হওক কেছ চব উইথড্ৰ হ'ব লাগে আৰু জেলত যিমানখিনি লিডাৰ আছে কেডাৰ আছে সকলোকে চুক্তি হৈছে যিহেতু সকলোকে মানে মুকলি কৰি দিব লাগে। মোৰ এটাই অনুৰোধ আৰু ৰিহাবিলিটেশ্যনটো অতি সোনকালে হ'ব লাগে। आलादा रायजोनि थाखाय आन्दलनखौ जों बयबो रायलायलायजोबनानै 2003 मायथाइयावनो दोनथ'दों। तेलेंगानाया जेला जायो होमब्ला बयबो बिदों, बिपिएफआबो बिदों। बिपिएफआ एबसुखौ लेंदोंमोन, राजखान्थि हान्जाजों बिसोर थायानो, ओंखायनो जों दोनथ'फैयाखै। जोंहा गभर्नमेन्टजों ट्राइपार्टाइट टक जादों, गावसाबो जादों। जोंहा गभर्नमेन्टजों बिनि उनाव आलादा रायजो बड'लेण्डखौ दानायनि थाखाय जिके पिल्लाइ कमिटि मोनसे सरकारखौ बुंनानै जों दाफुंनो हादों आरो जिके पिल्लाइआ आलादा रायजो दाफुंनायनि खामानिखौ मावनानै गभर्नमेन्टनो साबमिट खालामब्लानो बे आलादा रायजोनि समस्या समाधान जागोन। बियो दिनैबो दं डकुमेन्ट आरो बेखौ जों मावनायखाय एबसु आरो इउजि ब्रह्ममोनहा जालायबाय बेखौ नाङा, बे कमिटिजों जानायखौ जोंनो नाङा, थाल्ला रायजोखौ बिसोरनो रिपर्ट होनांगौनो होमबासो लागोन। ओंखायनो मावहोआ दे होमबालाय थाथ' नोंसोर माव। 5 बोसोर जाबाय 2014निफ्राय दासिम बेबायदि पिल्लाइ कमिटियाथ' बाद दोन, रायजोआथ' बाद दोन, जेबो मोनसे बिसोर खालामनो हायाखै आन्दलन खालामनानैबो 5 बोसोराव। दा 5 बोसोराव जेबो खालामनो हायिया बे आन्दलनखौ दैदेनग्रा लिडारनि दाय ना हाग्रामा महिलानि दाय जाखो देलाय बुंलाय। आन्दलन दैदेनग्रानिसो दाय नंगौना नङा? नों जुदि आन्दलनखौ नेतृत्व होनो हाया, नों जुदि गभर्नमेन्टखौ कनभिन्स खालामनो हाया, नों जुदि मोनसे स्ट्रेटेजि लानानै मोनफुं होनो हाया, बे नोंनिसो फ्लप लिडार जागोन ना जाया नोङो? नों फ्लप लिडार हिसाबै बेवहाय मानो हाग्रामा महिलानि दाय जाखो, बिपिएफआ मानो दाय जाखो? दिनै एनडिपिआबो रायगासिनो दं, बुंगासिनो दं। एनडिपिआ 10 बोसोर रायलायबाय सरकारजों। आरे रायलायनानै जुदि नों मोनसेबो खामानिखौ आदाय खालामनो हायाबा बे दाया रायजोनि नामा? बे दाया बिपिएफनि नामा? बे जाबाय लिडारफोरनि दाय। मानगोनां हाग्रामा महिलानि बिथाङाबो संग्रामिमोन, आन्दलन खालामदोंमोन, बिएलटिखौ दैदेनदोंमोन। बिथाङाबो सरकारजों बिसोरबायदि रायलायदोंमोन बिएलटिआबो। नाथाय 3 बोसोरावनो रायजोफोर बे रायलायनायखौ फोजोबनानै बे बिटिसिखौ लानानै फैदोंमोन, बर' रावखौ एइचसिडिउआव सोदोंमोन, सिआइटिखौ लाबोदोंमोन। जोंनि बेवहाय गोदान बाक्सा, चिरां, उदालगुरि मोनथाम जिल्ला बिथाङा दानानै होनो हादों। बेफोरखौ दा मावफुंदों। बिनि उनाव गभर्नमेन्ट जादों, हाग्रामा दालां दैजिं फेस्टिभेलिटि जादों। बे दलंखौबो बिथाङा मावफुंनानै साहानि मानसिफोरनि थाखाय बिसिबां मोनसे गोदान जिउ लाबोखो बे गासिबखौबो बिथाङा 3 बोसोर सावरायनायजों फोजोबनानै खालामदों। बिथांनि कौशल बुद्धि खायदा बियो बेजों जादों। आरो बिसोरो 10 बोसोराव गावस्रा लिडारफ्रा मोनसेबो खायदा बुद्धि बाहायनो रोङाखिसै, खामानिया जाफुङाखिसै। दा गावसिनि जायिया मालायनि दाय जाबाय। मास्टारफ्रा आन्दलन खालामफायाबा दाय, दखान होग्राया आन्दलन खालामफायाबा दाय, एमएलए एमपिआ आन्दलन खालामफायाबा दाय। बुजिबाय? मानो आन्दलनखौ बयबो खालामफानांगौ जाखो? गावसोर जि खालामनो खालामबानो जाबायना। गावसोर मोनसे बिसास दं, साननाय दं, मावलांदो। गावसोरनि गासैबो फेलें जानायनि दाया बोरैहाय राजखान्थि खालामग्रा मानसिफोरनि जानांगौ जाखो? गतिके जोङो खुनु आन्दलननि टिका लायाखै। जोङो राजनैतिक दल हिसाबै राजनैतिक भाबै बिटिसिनि आरो बर' रायजो राजानि बा गासैबो बिटिसि ओनसोलनि सुबुं समाजनि खामानि मावनायनि जों दायित्व लादों आरो बे हिसाबै आखरै आखर जों प्रत्येक बोसोराव जों बेबायदि जौगाखांनायनि खामानिफोरखौ मावबोगासिनो दं। ओंखायनो बिटिसिआ दिनै डेभेलप जाबाय। बबे खारनखौ लानानै बिपिएफखौ जेबो मावाखै होनदों। इउजि ब्रह्मनि गोलाव सम दैदेनगिरि जानाय बिथाङा मोनसे बिदिन्थि होदो जे बिथाङा बर' समाजनि थाखाय मा मोनसे खामानि मावफुंखो। मोजां बाथ्रा, मोजां लेक्सार होनाय, मोजां साननाय बे गिदिर बाथ्रा नङा। मोजां सिन्ताखौ बयबो खालामनो हायो, खिन्थु मोगथाङाव माबा मोनसे बुस्थु मावफुंनायासो गिदिर बाथ्रा। आपिल खालामनानै बेफोर केसफोरखौ लासै लासै बोखांनो नाजादों। आं सानो दा अलरेडि सानैसोआ गबाय। बिनि बेलायाव गभर्नमेन्टआनो केस होदोंमोन, गभर्नमेन्टआ स्टेन्ड होला। ओंखायनो गभर्नमेन्टआ पाब्लिक प्रसिकिउटर एपइन्ट खालामनानै बे गभर्नमेन्टनि उकिलानो पिपिआनो माने पाब्लिक प्रसिकिउटरानो बे केसफोरखौ मुभ खालामगोन। रन्जन दैमारि बिथांनि केसखौबो आपिल खालामनानै बिदिनो मुभ खालामगोन आरो बे मुभ खालामनाय लेखा जेब्लानोखि बिथांनि सायाव स्ट्रें एभिडेन्स थाला बा बिथांखौ माने मा होनो बेफोर बेलायाव फोरमान सोरमान होग्रा थाला नंखायोब्लाबो अब्ला लासैनो कर्टआ बेखौ कनभिन्स जाहैसिगोन। खारन गभर्नमेन्टनिनो उकिलानो दा रन्जन दैमारि बिथांखौ माने दाय मुक्त खालामनो थाखाय मुभ खालामगोन। गतिके जेब्ला मुभ खालामो केस बाय केस बे ट्रायल जालाङै मोनसे उनाव मोनसे कनसिडार जायै रन्जन दैमारि बिथाङाबो मोनसे समाव गहैगोन होननानै आंहा फोथायनाय दं। हारिनि मोनथायखौ जोङो फोजोबनो नाङा। जोंनियाव गोबां पलिटिसियानफोर दङ, गोबां राजखान्थियारि फलानफोर दङ, खाबु लुबैसुलाफोर दङ,
जाय बिथांमोना गावनि व्यक्तिगत स्वार्थनि थाखायल' मावो नंखायनो इलेक्सनाव जों कमप्रमाइज खालामा बेखायनो जों कमप्रमाइज खालामा होनदों बे हायाव बयनिख्रुइ गिबिसिन रायजो जाजेननायानो बर' फिसा जोंसो मालायखौ फोरोंबोदों मोसानाया ओरै होनो माने मेथाइ खननाया ओरै होनो जि दानाया ओरैनो माइ गायनाया ओरैनो संसार जानाया ओरैनो जोंसो मालायखौ फोरोंबोदों मालायखौ फल' खालामग्रा जायोबा जों मालाबाबो गेरेमसा हारि जानाय नङा रायजो राजा नोंथांमोन थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनिल' खामानि मावनो सानबा जानाय नङा बिनि इन्जिनियार बिनि एमडि जानो हानाय बे ओनसोलाव मानसि ओंखारनांगोन अब्लासो जोंहा लाब जागोन बे इन्डास्ट्रिया थैब्रनानै जेला गोथां जाफिनो बै समाव फैनानै बिनि अफिसारफोरजों रायलायफैदोंमोन आङो इन्डास्ट्रिया सुरु जानाय सोलिनायनि सिगाङाव जोंहा मा लाब जागोन आरो इन्डास्ट्रिया सोलिनायनि उनाव जोंहा मा लाब जागोन जोङो बै समाव फैना बुंलांदोंमोन साख्रि बाख्रि बाहेरनिफ्राय होनायखौ जोङो बिथांमोनखौ एसे बुंलांदोंमोन जे बाहेरनिफ्राय होनो मोना टेक्निकेलि मानसि नागिरना मोनोबासो होनो मोनगोन किन्तु नन टेक्निकेलाव रावबो होनो मोना होननानै दा दिनै बिथांमोना पलिटिक्सजों सोलियो पलिटिकेल लिडारफोरजों माखासे आखाइ दङ थांलाय फैलाय दङ बायदिसिना दङ नाथाय जोंहाबो माखासे जग्य मानसि ओंखारनांगोन बेवहाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांमोना बयबो मिथिगोन बावैसो 2 तारिखआव एनडिबि प्रग्रेसिभ आरो एनडिबि रन्जन दैमारिनि हानजा मोननैजों इन्टारलकिउटरजों जाय बिथाङा सावरायबाय थादोंमोन बिथांजों दिल्लीयाव मिटिं जादों होनना जों बयबो नुदों दा बिथांमोना सावरायनानै फैदों मास मोननै सिगाङाव जयै जोंजोंबो रायलायदोंमोन गभर्नमेन्टआ बुंबाय थादों जे दाबो आलादा रायजोनि जोंनियाव जेबो अल इन्डियायाव पलिसि गैथ'वा अल इन्डियायाव आलादा रायजोनि पलिसि जायोबा खारबोदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बै समावनो क्लियार बुंलांखादों जे जेब्लायसिम जोङो उदां जानो हाया जोङो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो हानाय नङा दा नंखायनो दिनै जों बयबो जानजि हाफ्राबोदों जे बिथांनि आगान सुरनाय लामाजोंनो बयबो आगान सुरै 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 जों दावगालांगासिनो दङ दा दिनैनि थासारिया जाबाय अल इन्डियायाव रायजो बिग्रा माखासे हानजाफोर दङ गोबां सोमावसारनायबो जादों नाथाय दिनैनि खोथा रायलायोबा नैबे समनि खोथा रायलायोबा अल इन्डियायाव रायजो बिग्राफोरनि गेजेराव नाम्बार 1आव जोंसो दङ बर'फ्रा गुबुन रायजो बिग्राफ्रा गोख्रोङै सोमावसारनो हानाय अबस्थायाव गैला बिथांमोना राजखान्थि भाबै बेले बेजे जाजोब्बाय दा बेखौनो इन्डियानि गिदिर गोलावफ्रा बुंदोंमोन पिए सांमामोन बायदि मानसि आडबानिमोन बायदि मानसिफ्रा बुंदों सोरबाया बि नोंथांमोना बिबाय था बिनायनि लामाखौल' मोजां खालामनानै ला बियो ब्लाडसेड जानाङा थैजों दुगैनाय जानो नाङा हिंसानि जानो नाङा गोथों लामाजों मोजां लामाजों बिलांबाय था बे देशा रावनिबो नङा बे देशा बयनिबो ओंखायनो नोंथांनोबो आंनोबो दिनै नङा गाबोन होनांगोन आरो दायो जोङो बेखौनो नुदों अल इन्डियानि अफिसारफ्रा रावबो जोंनो जुक्तियावथ' देरहाखानो हाया बे दिसपुरनि जि खैसारि थगायनाय सोबख'नाय नासयनाय दाबो सोलिगासिनो दङ बियालासिनो एलपि स्कुल मोनसे होआ बिथांमोना बावैसो मोनसे घटना जाबाय बे सर्बानन्द सन'वाला फैनायनि उनाव जों लोगो हमदोंमोन सनितपुर जिल्लायाव 539 गामिया पन्सायतआव भट होनो मोना बिथांमोना पन्सायत दङ बिथांमोना पार्लियामेन्टआवबो भट होनो मोनो बिथांमोना एसेम्ब्लियावबो भट होनो मोनो नाथाय पन्सायतआव भट होनो मोना बिनि थाखाय गभर्नरनि अर्डार दङ बिनि थाखाय कमिशनारनि अर्डार दङ थांनाय गभर्नमेन्टनि गोबां अर्डारफोर दंलाबायो नाथाय बिथांमोनखौ दाबो सोआखिसै दा बेखौनो लानानै गोबां आन्दोलनबो खालामबाय जोङो बायदिसिना हाबाफारि लाबाय दा बेखौ लानानै मैया आङो चिफ मिनिस्टारखौ आरो रायलायहैबावबाय मा जागोन दा मैया बुंबाय बिथाङा समा जोबोद गुसुं फैगौ समबाराव गाबोनो पन्सायत इलेक्सनखौ डिक्लेयार होसिगोन नों मानो सिगाङाव होफैयाखिसै आंखौसो दायखौ जाबसिनफिनबाय आं बुंबाय नोंथांनो 10 बार होबाय आङो होननानै 10 बार होबाय आंथ' मिथिया होननानै बोरै मिथिनो नों गोसोखौनो होआखैबा बियो बुंबाय जे दिनैथ' बोरै जाबावगोन आं बुंबाय दिनै जायाबा 5 बोसोर उनावबो जानाय नंला होननानै मावनोबा मोजाङै मावाबा बाद होननानै बिनिखायनोथ' रायजो बिबाय थादों आरो बिलांबाय थागोन होनना बुंना फैबाय आङो अब्ला गिनानै खारलुं खारसि जाबाय दा नैफोरबायदि थासारि दा नंखायनो बियालासिनो जोंनो जेबो होआ बिसोरो एलपि स्कुल गंसे होआ जोंनो जेबो अधिकारबो होआ बियालासिनो आन्दलन खालामालासिनो जेबो होआ जों माबा भिखारि जाथि नामा बिनानै जाग्रा जाथि नामा जोंनि हायावनो
जोंनि आबै आबौनि हायावनो जेराव जोंहा गासिबो अधिकारा दंजोबखायो दिनै जोंखौ बेवहाय भिखारि बायदि बानायनो नागिरबाय बिसोरो दा बिनिखायनो रायजोफोर जोङो जि थासारियावनो थाया मानो आलादा रायजो बिनाय हाबाफारिखौ जोङो दोनथ'नो मोननाय नङा जों बेखौ मावलांबाय थानांगोन आलादा रायजो बिनायनि लामाया मोनथाम सबसे फार्स्टआ जाबाय सोमावसारनाय बिग्रायखांनाय बेखौ जोङो मावगासिनो दंखायो बर'फ्रा बेवहाय माने जोङो थाद'नो मोना गुबुन मोनसेया जाहैबाय राजखान्थि खालामनांगोन राजखान्थिनि गेजेरजोंनो बिएसि मोनदों राजखान्थिनि गेजेरजोंनो बिटिसि मोनगोन मोनदों आरो आलादा रायजोखौबो राजखान्थिनि गेजेरजोंनो मोननांगोन दिनै आसामाव जोंहा सुबुं अनजिमाया खम भारताव नायोबाथ' एकदम गैयानो नाथाय जि एसे दङ बेजोंनो जोङो जुजिनांगोन मानोना सा सानजा भारताव ट्राइबेलफोरनि गेजेराव हाइस्ट सुबुं अनजिमा गोनां हारिया नैबे बर' हारियानो ओंखायनो एखमबा आंजों रायलायोबा जोंनि मिज' लोगोफ्रा नागा लोगोफ्रा अरुणाचलनिफ्रा बुङो मा दाबो रायजोखौ बिना लानो हाला नोंसोरो होननानै जोंनिख्रुइ सुबुं अनजिमाया जोबोद बारा आरो गेटआवनो दङ नोंसोर जथिबानो बयबो रानजोबखायो मानो बिना लानो हायाखै होननानै दा नंखायनो रायजोफोर जे जोङो दुरबल नङा खालि जोङो हिंसा खालाम आसाम गभर्नमेन्टआ खोब पजिटिभलि नैबे जि 60टा सिट जोंनि क्लसाव लिरखानाय बायदियै होनाय दङमोन बेखौ होनो थाखाय राजि जाबाय गहपुरसिम दिनैनि जोंनि लखिमपुर जिल्लानि जा नांजाबनाय सिमलगुरिसिम दाजाबदेरनानै 60टा सिटखौ दानाय जागोन होननानै मैयानि सावरायनायनि गेजेरजों कनफार्म खालामनाय जादों बा फाइनेल खालामनाय जादों जोंनि जेसेबां मानि एक्स ग्रेसिया आरो रिहेबिलिटेसननि जा पेन्डिं जानानै थानाय बे पेन्डिं जानानै थानायखौ मैया चिफ मिनिस्टारा मास मोननैनि गेजेरावनो आगस्तनि सिगांनो गासैखौबो स्क्रुटिनाइज खालामनानै फोजोबनायनि बाथ्राखौ एसुरेन्स होबाय अफिसारफोरखौ बिथोन होदों मावख'गिरिफोरखौ नंखायनो जोंनि जेसेबां एनडिबिफोरनि एक्स ग्रेसिया आरो मा होनो रिहेबिलिटेसन पेकेज बिनि जेंनायाबो जोबनो थांगासिनो दङ एनडिबिएस आरो एनडिबि आरडिनिफ्राय जायफ्रा जेलाव दङ कनभिक्टेड एन्ड आन्डार ट्रायल बेखौ लानानैबो मैखोमै जोङो सावरायनाय जादोंमोन बावहाय मैया मोनसे डिसिसन लानाय जायो आं बेखौ डिसिसनखौ इंलिसाव लिरनाय जादों आं फरायथिना होनो नागिरदों माबायदियै गोरलैयैनो बिथांमोननि केसखौ उइथड्र खालामनो हायो बा बिथांमोनखौ जेलनिफ्राय रिलिज खालामनो हायो बिनि बेबस्थाखौ लानो थाखाय चिफ मिनिस्टारा मैया एसुरेन्स होदों आरो बेखौ खोब स्पिडै मावनो थाखाय बिथाङा बाथ्रा होदों पलिटिक्सआ जोंनि थाखाय देरसिन बाथ्रा नङा